नै फैगौ 24 फेब्रुवारि शनिबार खालि दुलाराय ब्रह्म धर्म आफाद लोगोसे स्वरूप बिस्वजित प्रसार संस्थानि दैदेननायाव लोगोसे ब्रह्म धर्म कोअर्डिनेशन कमिटिनि हानजानायाव जोंनि क'क्राझाराव महायज्ञ जागोन आरो बे महायज्ञआव बे क'क्राझार बिटिआरनि खाथियाव थानाय ग्रीन फिल्डआव जागोन आरो बे फिल्डआव आं गासैखौबो खावलायनाय थाबाय जाहाथे गामियारि प्राइमारि आन्चलिक जिल्ला नाङै गासैबो धर्म निरपेक्ष हिसाबै आसामनि गासैबो आइ बाबामोनखौ आं खावलायनाय थाबाय जाहाथे बे एरियायाव बाहागो लाना आरो लोगोसे बेयाव बाहागो लागोन जोंनि आसामनि गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसेनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बाहागो लागोन नालाय बेखायनो गासैबो आइ बाबामोनखौ आं गुरैयैनो दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि जानानै खावलायनाय थाबाय।